बेफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार खौरां लाबोनानै होफैदों। बे जाहैबाय खालि इउटिउबारफोरनि थाखाय बेयो गोनांथार। जायफोरा नोंथांमोनहा इउटिउब चेनेल दंजायो आरो नोंथांमोनहा जुदि इउटिउबार जानो गोसो दंब्ला हठात खुलिनो नागिरदोंबा नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनायनि गोनांथि दङ होननानै आं सानदों। दा बेवहाय फोरमायनो लानाया जादों गाज्रि कमेन्टरखौ मा खालामनांगौ। हठात नोंथांमोनहा जुदि इउटिउब चेनेल दङब्ला इउटिउबाव भिडिअ हगारखांबायब्ला नोंथांनि कमेन्ट बक्सआव जोबोद गाज्रि रावै जायफोर सुबुंफोरा कमेन्ट खालामहरो दा बिथांमोनहा नोंथांखौ हेरेसमेन्ट खालामो मेन्टेलि। हठात नोंथांनि सायाव गोसो गाज्रि खालामनाया बेयो सियर। दा बेनि थाखायनो बैफोरबायदि कमेन्ट हरग्रा बिथांमोनखौ जोङो मा खालामनो नांगौ, दा बेनि सोमोन्दै बे भिडिअखौ खालामनाय जादों। गोबाङानो बेखौ मोनबाय थायो बेबायदि कमेन्टरखौ। नोंथांमोनहा मोनफ्रोम भिडिअआव सासे नङा सासेखौ मोनबाय थागोन आरो बेयो ओरैबायदि माने गनायथाव जायै समाजारि राव नङै बेबायदि गोबां कमेन्ट फैयो। दा बे बेलायाव नोंथांमोननि सिगाङाव मानो खालामनो नागिरदों आं बेखौ बावैसो उनाव बुंनो नागिरदों। दा जेखि जाया मानो नोंथांमोनहा अन्नानै नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा टेक भिडिअ मोननो थाखाय खालामना लाब्लानो जाबाय आरो गुबुन भिडिअबो हगारखायो। दा अब्ला फैदो मानो बेबायदि खालामनो गोनां जाखो एबा मानो खालामनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनि। दा मा जायो, मोनसेबो पइन्ट्सआनो इउटिउबारफोरा गाज्रि कमेन्ट्सखौ बा गाज्रि कन्टेन्टखौ जोङो होखाया इउटिउबाव, बेखौ एक्सेप्ट खालामखाया। आरो ओरैबायदि इउटिउबारफोरा बा इउटिउब चेनेलफोराव जायफोरा भिडिअ हगारो बिथांमोनहा गावबा गावनि रिस्कनि थाखाय हगारनाय जायो। दा बेवहाय गोबाङानो नङाबाबो 80%आनो मोजां, नाथाय 20%आ गाज्रि हमनानै ला। दा जिखियानो जाया मानो भिडिअखौ नायनानै जायफोरा मोजां मोनो बिथांमोनहा नाय आरो जायफोरा मोजां मोना बिथांमोनहा नायाब्लाबो जायो। आरो दा नायोब्लाबो बिथांमोनहा नायनानै गावनि बादि हठात गाव मिथिखानाय खौरां, गाव बुजिखानाय एबा दिन्थिनायाव गावनि थाखाय नङा, अब्ला बिथांमोनहा नायाब्लाबो जायो। आरो कमेन्ट हरबाबो मोनसे रिसपन्सिबोल बाथ्रा, रिसपन्स गोनां बाथ्रा जुदि बुंहरोब्ला बियो मोजां जायो। दा बेनि थाखायनो आंनि चेनेलावबो जायफोर नोंथांमोना नायग्रा दं बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों जाहाथे गाज्रि कमेन्ट हरा। आरो गाज्रि कमेन्टआ माखौ बुङो आं दा बावैनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। दा बै गाज्रि खौरांफोरा नोंथांनि चेनेलखौ मा खालामनानै होयो, जोंनि चेनेलखौ जे हैरान खालामनानै होयो। जेराव नोंथांमोन बा जों इउटिउबारफोरा ओरैबायदि मेहनत खालामनानै आसा खालामनानै ओरैबायदि खस्थ' खालामनानै भिडिअखौ बानायो, इडिटिं बानायो, निउस नागिरो, हठात टेक भिडिअखौ बोरै खालामनांगौ बेफोरनि सायाव गोबां खस्थ' मोनो। आरो गोबां ट्रेभेलारफोर दङ, गोबां फैसा खरस गारनानै गुबुन जायगायाव थांनानै बेरायहैनानै इडिट खालामो। आरो दा बेफोरावहाय जेबो जाहोन गैयालासेनो गावनि न'नि जाहैनाय बायदि अर्थात गावनि थोरसिनि ओंखामखौ सेनानै जानाय बायदि बायदिसिना गाज्रि सोंखारि जाथाव रावफोर बाहायहरो। दा बैफोर रावफोरा जोंनि थाखाय एक्सेप्टेबोल जाया। दा बिनि थाखायनो बिथांमोनखौ जोङो दुखु मोननो गोनां जायो। जानो हागौ बियो साबस्क्राइबारानो जानो हागौ, नोंथांनि गुबुन भिडिअखौ नायो, अब्लाबो बिथाङा जुदि गाज्रि कमेन्ट हरोबा इउटिउबारा जोबोद दुखु मोननाय फैयो, हठात गाज्रि मोनो। दा बेफोरबादिखौ जोङो ब्लक खालामनानै दोननो नांगौ। दा नोंथांमोनहा ब्लक खालामनायाव बेखौ साननो नाङा आंना साबस्क्राइबारा सासे खमायगोन, जेखियानो बुंहरो आं बेखौ जेबो होना। दा बेखौ लायोबा नोंथांमोना गोरोन्थि जागोन। मानो होनबा बेयो ओरैबायदि खालामहरगोन, नोंथाङा मोनफ्रोमबो भिडिअआव मोनसे नङा मोनसे बिदि गाज्रि कमेन्ट फैयै बिथाङा नोंनि गोसोखौ मालाबा ओरैबायदि रागाबो जोंफ्लांनो हागोन। आरो दा बिथांखौ नोंथाङा रिप्लाइ हरनानै बुंहरनो सानदों, नाथाय नोंथांनि इनबक्सआ दा कमेन्ट बक्सआनो फिलआप जाजोबगोन, बुंफबजोबगोन। दा अब्लाबो बियो सिरि थानाय नङा, नोंहासो लासिं खालामजाबावगोन। ओरैबायदि स्क्रिनशट खालामनानै नोंथांखौ ससियेल मिडियायाव रिउमारबो खालामनो हागौ। दा बेफोरबादि दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा बिथांखौ ब्लक खालामनायनो गोनां। आरो ब्लक खालामनाया मानो खालामनांगौ, बे जाहैबाय नोंथांनि चेनेलखौ बिथाङा मालाबाबो नुनाय नङा। आरो ब्लक खालामोबा नोंथांनिफ्राय बेबादि गाज्रि कमेन्ट हरनो बिथाङा खाबु मोननाय नङा। दा बे ब्लकखौ बोरै खालामो बेनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो, गाज्रि कमेन्टआ माखौ बुङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होदों। जेबो जाहोन गैयालासे आंखौबो बेबायदि बुंहरदों बिथाङा, नाथाय भिडिअनि सायाव आं गावखौबो जेबो होनाखै, हठात मोनसे निउसावसो बेखौ होदोंमोन, जेबो सोमोन्दो गैयै बेफोरबादि बाथ्रा। आरो बिनि अनगायैबो गोबां बेबादि कमेन्टर फैयो, आङो जायखौ ब्लक खालामलांबाय थायो। सानसेनि गेजेराव हठात सप्तासेनि गेजेराव 4-5 ब्लक खालामजायो। नोंथांमोनहा आं सिगाङाव बुंखांखाबाय। दा बे ब्लकखौ बोरै खालामो नायलांनि थांग्रोदिनि फैदो। भिडिअआ गोलाव जानो हागौ, नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय, फारि नायलां आरो जाहाथे थालाङा। जुदि नोंथाङा फारि थालांनो हागौ आरो नोंथांमोना कमेन्टआव आरोबाव बेखौ आंनाव सोंहरफिननो गोनां जागोन। दा नोंथांमोनहा इउटिउबखौ नोंथांमोननि क्रम ब्राउजाराव खुलि, गुगोल क्रमखौ आं अपेन खालाम, बेनिफ्राय इउटिउबखौ नोंथांमोनहा खुलि, आं जेरै खालामदों खालामलांबाय था। बेनिफ्राय नोंथांमोनहा नोंथांनि चेनेलाव आइकनाव थुखांनायनि उनावहाय
नोंथांमोननि इउर चेनेलाव थुनानै लाब्लानो जाबाय। इउर चेनेलाव आं जेरै थुलांबाय था। बिनिफ्राय नोंथांना डेस्कटप मुडआव दंना गैया बेखौ होनानै लाखा। नोंथाङा जुदि डेस्कटप मुड होआखैब्ला क्रोम ब्राउजारखौ डेस्कटप मुड होनानै ला। बेनिफ्राय फारि फारि नोंथांनाव जाखांफैजोबगोन। बेनिफ्राय नुनो मोनगोन र' दानिया फारि फारि नोंथांनि चेनेलाव थांबाय। चेनेलाव थांखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि डेस्कटप मुडआव जायाखैमोन, डेस्कटप मुडआव होग्रोदों। चेनेलाव थांनानै नोंथाङा नोंथांनि इउटुब स्टुडिय'आव थांनांगोन, हथात भिडिअ मेनेजाराव हाबहैनो नांगोन। दिन्थिलांगासिनो फारि फारियै नोंथांमोना नुगासिनो। दा बाहाय थांबाय, थांनानै आंनि चेनेलाव हाबफिननोसै। चेनेलाव माइ चेनेलाव हाबबाय। हाबखांनायनि उनावहाय नोंथांमोना कास्टमाइज चेनेल दङ नैबेयाव, कास्टमाइज चेनेलखौ हाबदो। कास्टमाइज चेनेलाव हाबखांनायनि उनावहाय नैबे नोंथांनि खनाथाराव साबस्क्राइबार दङ, साबस्क्राइबाराव नोंथाङा थुबानो जाबाय। साबस्क्राइब खालामनाय बा आनसाबस्क्राइब खालामनाय जायखिजाया कमेन्ट नोंथाङा ब्लक खालामनो हायो इजिलि। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा मा नामनि मानसिखौ हथात सोरनि चेनेलखौ ब्लक खालामनो बेनिखौ गोसोआव लाबोनानै बा मोजां नामखौ नायनानै बाहाय लिरफैबानो जाबाय सार्च बाराव। आं जेरै लिरदों आंना सोरबा अनसुला बर'मोन। सोरबा अनसुला बर', बेनिफ्राय हथात सार्च खालामदो। सार्च खालामोबा नोंथांनाव ओरैबायदि अनसुला बर' गोबाङानो फैगोन। नाथाय नोंथाङा जायखौ खालामनो नागिरदों बिथांखौ मोजाङै सिनायना लाब्लानो जाबाय। आइकन थाइकन आं फारि नायना लाखादोंमोन, नैबेनो आंनिया, नैबे ए गोनाङानो अनसुला बर'। बिथाङा साबस्क्राइब खालामाखैमोन। दा अब्लाबो बिथांखौ आङो ब्लक खालामनाय जागोन आरो। दा बिनि नामाव थुनाय लोगो लोगो, चेनेलनि नामाव थुनाय लोगो लोगो नैबे खनाथिंजाय साबस्क्राइब नुदों नोंथांमोना। साबस्क्राइबनि खाथियाव थानाय फ्लेग नुदों, मोनसे फ्लेग सिम्बल। दा फिरफिला बादि, बे फिरफिला बादियाव नुदों। नैबेहाय दाना बेहायनो गोजौआव दङ ब्लक इउजार, रिपर्ट चेनेल आर्ट, रिपर्ट प्रफाइल पिकचार, रिपर्ट इउजार दङ। दा नैबे गोजौनि ब्लकआव होबानो जाबाय, ब्लक इउजार। आरो बाहाय होदों नोंथांमोननि थाखाय बेखौ प्रिभिउ खालामना होदों। ब्लक खालामोबा मा जागोन, जेबो भिडिअ नोंथांनि नुनो मोननाय नङा। नोंथांनि चेनेलखौबो बिथाङा सार्च खालामबाबो मोननाय नङा। अब्ला आं बेखौ साबमिट खालामबाय, बिथाङा आंनिफ्राय ब्लक जासिगोन। दा नोंथांमोनहाबो बेबादिनो खालामना लानो हानाय जागोन। बेबादि इउजारखौ नोंथांमोनहा ब्लक खालामनानै ला, जिहेतु नोंथांनि थाखाय बेखौ बा नोंथांनि चेनेलखौ बिथाङा गाज्रि रिमार्क खालामनो हाया। दा बिनि अनगायैबो नोंथांमोनहा जुदि साननो हागौब्ला बे सासेयाल'सो ब्लक खालामगोन गोबाङानो, अब्ला गोबाङानो जुदि बेफोरबायदि सुबुंखौ खालामोबा बिथाङा इउटुबावनो सार्च खालामबाबो मोनसेबो नलेजेबोल भिडिअ बा गुबुन गुबुन मिथिनांगौ बाथ्राफोरखौ मिथिनाय नङा। अब्ला गाव बुजिहैनो हानाय जागोन। अब्ला बेखिनिमोन लोगो, नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै दोनबानो जाबाय। आरो नोंथाङा इयुनाव बेफोरबायदि हाबाफारि मावनो सानदोंब्ला लाइक खालामनानै दोन। नोंथांनि लाइब्रेरियाव थागोन आरो नोंथाङा बेखौ नायफिननानै बाहायनो हानाय जागोन। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।